मोदोमा दुदुखौ देखायदो बाजै हमग्लि जागोन आंदो नै। नि भिडिअ मोनसे आबैनि भिडिअ लानानै फैदों। थ' भिडिअखौ नायलांदो जोबजासिम, बहुत इन्टारेस्टिं। अर आं डिसक्लेमारखौ लागायना होनोसै। बेला आबैनि भिडिअखौ सुरु खालामनिसै। I'm back! ओइ बुरै, फैफिनलायबाय नामाब्रा नोंलाय हो बुरै? आरे नोंबो रिल्स बानायनो रोंगौ बुरै? ओइ बानायनो रोंगौब्रा बुरैबाबो। नुबाय बडिया खाथ्राखा देनजारखासो, देनजारखासो नै खाथ्राखासो बुरैबाबो। बुरै बुरै होनना बुंबाय थादोंना, बुरैया देनजार खेला मोनदों। बडिखौ नायना लाखा नै। भिडिअखौलाय बेसे नायबावगोन? थ' कमेन्टखौबो नायनोसै। थ' कमेन्टखौ फरायना होगोन आदा मिथुन बर'आ। थ' बिनि कमेन्ट फरायनायखौ नायलांदो आरो इन्टारेस्टिं। थ' भिडिअखौ नायलांदो। बे बुंदों मा देद बैथालि सान्द्रि मोखां नै। बेखौबो नाय। बे बुंदों मा जागारनाय अमा बुन्दि हासुग्रायाव हुरु गोनां नै। बेखौबो नायदों मा सयजोनबाबो जेबो खालामनो हानाय नङालै सना नोंखौ नै। बेखौबो नाय। बे बुंदों मा बुरै रैनो लाजिया नों नै। नै बेखौबो नायदो। बे बुंदों मा थंगालिलि देखायथारो नो। दाना फैदो आब'नि डान्सखौ नायनोसै, आब'नि मोसानायखौ नायनोसै, आब'नि सबखौबो नायनोसै। टुनसु स' लोगोफोर, भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट लाबा काम जाया। थ' कमेन्टखौ नायनासो इन्टारेस्टखौ लानो हायो, ओंखायनो कमेन्टखौ नायदो। बिदिब्ला नायदो। बे बुंदों मा जाग्रा नुखायोलै नै। नै बेखौबो नायदो। बे बुंदों मा मुलि फोनाखै नामा बारा देराखैनो माथो नै, गिदिर खालाम मुलि फोनना नै। नै आरो धामाका कमेन्ट, बेखौबो नायदो। बे बुंदों मा नांगौ जादों नामा नै। बेखौबो नाय। धामाका कमेन्ट। बे बुंदों मा सबाय बिमा दंलायथारो माथो नै। बेखौबो नायदो नै। बे बुंदों मा गुफुरथार माथो दुदुआ नै। नै धामाका कमेन्ट, बेखौबो नायदो। बे बुंदों मा लुबैखो ना माखो नै। नै बेखौबो नायदो। बे बुंदों मा हामथारदों माथो नुजालायनाय नै। नै धामाका कमेन्ट नायदो। बे बुंदों मा बाजारि बैथालि हौवाफोरखौ लब जाहोग्रा नै। नैलै धामाका कमेन्ट नायदो। बे बुंदों मा खाथियाव मोनबोला नोंखौ लागायजोबगौमोनलै आं नै। नै बेखौबो नायदो कमेन्टखौ। बे बुंदों मा गरम बोथोर नै। नै बेखौबो नायदो। बे बुंदों मा हाबा जाना सोलेर देखायग्रा असाइस नै। नै धामाका कमेन्ट, बेखौबो नायदो। बे बुंदों मा मा माललै बेलाय बेफोरसो माल नै। हाय हाय। नै बेखौबो नायदो। बे बुंदों मा हनै मायाबा गुफुर गुफुर नुजाबाय नै। नै धामाका कमेन्ट नायदो। बे बुंदों मा दुदुखौ देखायदो बाजै हमग्लि जागोन आंदो नै। नै बेखौबो नायदो कमेन्टखौहाय। बे बुंदों मा मानखांनाय बायदि नुदों नै। नैलै बेखौबो नायदो कमेन्टखौ। बे बुंदों मा गस्लाया मारै बोख्लायथारखो नै।